ਮੁਰਦਾਬਾਦ ਮੁਰਦਾਬਾਦ। ਸਰਕਾਰ ਮੁਰਦਾਬਾਦ ਮੁਰਦਾਬਾਦ ਮੁਰਦਾਬਾਦ। ਰਾਮੋ ਗੁੰਡਾ ਬਾহিনী go back go back go back. मैया मोनाबिलि समाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ सिनायनो हायि हाग्रामा बाहिनिनि बे उदखारिफ्रा माने जोंनि आफादगिरिनि सायाव एटेक खालामदों। दा बेखौ जोङो दिनैनि भेरगाव जिल्ला हिसाबै मोनसे आफाद जदोंमोन जोंहा, बेवहाय जोङो कन्डेनेसन प्रस्ताबबो पास खालामदों आरो बेखौ लानानै जोङो बे सिनायनो हायि उदखारिफोरखौ थाबैनो हमनानै पानिसमेन्ट होनांगौ होननानै दिनैनि आफादनि गेजेरजों प्रस्ताब मोनसे पास खालामदों। लोगोसे मैयानि बे जाथायखौ लानानै हाग्रामा बाहिनिनि जि उदखारि, बे उदखारिखौ थाबैनो बन्द' खालामनो थाखाय जोङो प्रसासनखौ खावलायदों। लोगोसे बिनि प्रटेस्ट हिसाबै जोङो हाग्रामा महिलारि आरो धानेस्वर गयारिनि मुसुखा सावनाय जादों बावैसो सिगाङाव। दा ओंखायनो जों बुंदों, भेरगाव जिल्ला इउपिपिएल हिसाबै बे जाथायखौ जोङो सोंखारियो आरो थाबैनो बे उदखारिफोरखौ हमनानै साजा होनो थाखाय जों खावलायदों प्रसासनखौ। लोगोसे बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि माने भेरगाव साब डिभिजन एलेकायाव मोनबा समस्ति जोङो 7 थारिखआव इलेकसन जालांबाय। दा बेनि उनावबो जोङो सिनायनो हायि उदखारिफोरा जोंनि मावथि फारियाखौ एसे बबेबा बबेबा खनायाव माने जोंनि नेताफोरखौ आक्रमन खालामनो नागिरदों। मैयाबो भेरगाव जिल्लानि अर्गेनाइजिं सेक्रेटारि राणा साहाखौ गारियाव एटेक खालामनो नागिरदोंमोन, बिथाङा खुनुरुखुमै बारग'नो हादों। दा बे रोखोमनि जाथाया जोंनि भेरगाव जिल्लायावबो सोलिबाय थादों। दा 12 थारिख रिजाल्ट ओंखारगोन। रिजाल्ट ओंखारनाय उनाव जोंनि बे ओनसोलाव हयथ' बे जाथायफोरा गोरलै जाना थायाखै। ओंखायनो जों प्रसासनखौ एभेलेबोल पुलिस पार्सनेलानो जा सिकिउरिटि पार्सनेल बारायनांगोन होननानै जोङो दिनैनि जिल्लानि आफादनि गेजेरजों डिसिसन लानानै मोनसे प्रस्ताब पास खालामदों। बे प्रस्ताबनि गेजेरजों जोङो दसे उनाव रिटार्निं अफिसारनो जोङो पिटिसन मोनसे हैगोन। दाखालि 44 নম্बर बे जिथु सेन्टार, मुदैबारि हमस्टिनि भाखलिगान्दा होननाय, दा बे सेन्टारनि बे बेलेट बक्सखौबो साम पुलिस पार्सनेल थाखांनायनि उनावबो, सिकिउरिटि माखासे थाखांनायनि उनावबो बेनि प्रिजाइडिं अफिसारा साइडआव लांनानै बक्सखौ खुलिनाय समाव जों मोननो हादों आरो मोनखांनायनि उनाव जोंनि दोलोनि दैदेनगिरिफ्रा हमनाय जादों आरो हमखांनायनि उनाव बेखौ जोङो रिटार्निं अफिसारनो डिमान्ड दैखांदोंमोन बेखौ रिपल जानांगौ होननानै। नाथाय बेखौ बे रायलायनायनि गेजेरजों मोनसे कम्प्रमाइजिं मोनसे जाहैबाय, बेखौ लास्ट काउन्टिं जागोन। खिन्थु जोङो फुटेजफोराव नुबाय जे बेवहाय इउपिपिएलनि हान्जानि मानसिफ्रा बेवहाय माने इलिगेल भाबै प्रिजाइडिं अफिसारखौ बुदों होननानै निउसफ्राव ओंखारदों। दा बेखौ जों सोंखारियो। जाथाया बिदि नङामोन। सासे प्रिजाइडिं अफिसार मोनसे बेलेट बक्सखौ बाउन्डारि बाहेरायाव लांनानै बे बक्सखौ खुलिबाय थानायाव हमनायखाय बे इलिगेल जादों होनना जों प्रटेस्ट खालामनाय जादों। दा बेखायनो बे रोखोमनि गिथाव मोनसे खामानिया सोलिबाय थादों। ओंखायनो भेरगाव साब डिभिजना जि स्ट्रं रुम दङ, बे स्ट्रं रुमखौ टाइट सिकिउरिटिनि थाखाय पुलिस प्रसासनखौ टाइट खालामनो थाखाय जों खावलायदों। लोगोसे जोंहा मोनसे गिनाय दङ। दा जोङो नुदों, मैयानि मोनाबिलि समाव सिनायनो हायै माखासे सेंग्राफोरा जोंनि बे ओनसोलफोराव हाबनायखौ जों नुदों। जे इलेकसन जाखांनायनि उनावबो माबा मोनसे जाथाय जागोन नामा, मोनसे गिनाय दङ, गिनाय मोनसे हाबदों। दा ओंखायनो जोंनि जनसाधारनखौ जाहाथे निरापत्ता होयो, जोङो जोंनि इउपिपिएल हिसाबै जों खावलायदों। आरो बिथांमोना जिहेतु बे 17 बोसोर अपसासन भ्रष्टाचारि बे सासन खालामनायखाय बे खेबाव रायजोफोरा दोलो दोलो इउपिपिएलनो भट होदों आरो भेरगाव जिल्लानि बे मोनबा समस्थियावबो जोंहा इउपिपिएलनि बिजाथिया देरहासिगोन। दा मुदैबारि हमस्थियाव 24,000 जोंनि एक्जिट पलाव फैदों। खालिंदुवाराव एक्जिट पल रिपर्ट मथे दिनैनि 23,000 जों मोननो हादों। ननाय सेरफाङाव एक्जिट पल रिपर्ट 12,500 जों मोननो हादों। थिग बिदिनो भेरगावआव एक्जिट पल रिपर्टआव 23,000 जों मोननो हादों। खैराबारियाव 18,000निसोबो बांसिन जों एक्जिट पल रिपर्ट मोनदों। दा बेखौ नायोबा भेरगाव जिल्लानि मोनबा समस्थियाव जोंनि बिजाथिया देरहानाया खाथां जाना दङ। दा बेफोरखौ नुहुरनानै हयथ' माने इउपिपिएलनि सायाव मोनसे गाज्रि नोजोर बोदों। ओंखायनो बिथांमोना हयथ' रिजाल्टखौ मोनखांनायखायनो गाज्रि खामानि मावनो हयथ' चान्सेस मोनसे लादों। दा ओंखायनो जोंनि दोलोनि मानसिफोरखौ हयथ' एटेक खालामनायनि मोनसे चान्सेसखौ लाबाय थादों। बिसेसकरि मोनाबिलि समाव जोङो गिनाय मोनसे सोमखिदों। दा ओंखायनो सरकारा जाहाथे निरापत्ताखौ होनो हायो, बेखौ खावलायदों। लोगोसे बे प्रमद बर'नि जिथु उदखारिफोरा जोंनि बे कनभय। प्रमद बर' आफादगिरिनि जिथु गारिखौ माने बुख्रुबनाय जादों। दा खाय बे उदखारिफोरखौ थाबैनो हमनानै एरेस्ट खालामनानै साजा होनायखौ जोङो लुबैयो भेरगाव जिल्ला हिसाबै, आरो जोङो प्रसासननाव दाबि दैखाङो। आरो बेखायनो बेस खालामनानै जोङो दसे उनाव माने रिटार्निं अफिसारनि सायाव माने थांगोन, माने लोगो हमगोन, आरो बेखौनो प्रटेस्ट खालामनानै जोङो मुसुखा सावनायबो जाबाय बावैसो सिगाङाव। दा बे रोखोमनि हाबाफारिया जोङो कन्टिनिउ जाबाय थागोन, आरो बेबायदि जाथायफोरा जाबाय थायोब्ला भेरगाव जिल्लानि इउपिपिएल हिसाबै जों जिरायना थाया, जों प्रटेस्टखौ खालामलांबाय थागोन। बेखौ जोङो दिनै रादाबनि बे प्रेस मेलनि गेजेरजों जोङो खावलायो। दा जोंथ' सानदों जे भेरगाव जिल्लायाव मोनबा समस्थियाबो देरहाखाबाय, बे देरहाखानाय माबाखौ गिख्रंनाय हाबदों। बेजों लोगोसे बाक्सा आरो उदालगुरिनि बे सिटफोरखौ नायोब्ला बे मोननै जिल्लायाव जों 16था सिट मोननानै दोङो। दा बे जेननाय रिजाल्टखौ बिथांमोना मोननायखायनो गिख्रंनाय हाबदों। ओंखायनो जोंनि सायाव, जोंनि मावथिफारिनि सायाव हयथ' बिथांमोना बेबायदि गाज्रि खामानि मावनायनि मोनसे चान्सेसखौ लादों होननानै जों साननाय फैदों। प्रसासना जुदि माने बिनि थाखाय जुदि जेबो राहा लायाब्ला माबायदि आवगायगोन? प्रसासना बे रोखोमनि जोंनि सायाव राहा लायाबा जोङो प्रटेस्टखौ खालामबाय थागोन। जोङो जोंनि बे प्रटेस्ट कार्यसुसिखौ कन्टिनिउ खालामगोन। दा जों बेखौ डिसिसनबो लानानै दोनखाबाय, आरो हाइ कामान्डआ जि बिथोन होयो बेबायदिनो जोङो बे बिथोन बायदिहै जोङो जिल्ला इउपिपिएल हिसाबै खारबाय थासिगोन। To News 24 Bodoland, News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.